नै लोगोफोर आरो अखा हालायबाय फुं लागालागानि आरोबाव अखा हालायबाय नै गुड मर्निं लोगोफोर मा खबर लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं जानांगौ आंबो थिगानो दङ दिनै मंगलबार साननि बाथौआव थांगोन नालाय बेनिखाय फुङावनो सिखारनानै खामानि मावगासिनो आं दायो ओमफ्राय दा बिबारावहा दै होनोसै र' आंनि बिबारा जि मोजां मोजां बारखासिगोन दायो दै एसे होना लांखानि दायो ओमफ्राय बाथौआव थांबोला फैनानै होफैनो बाहागोन आङो बेनिखाय फुङावनो एसे दै होना गालांखानि आरोना ओमफ्राय बिथिंथ' अखा मोनगोन अखा नाङा ओमफ्राय एसे होनांगोनसै नैबे बिबारखौ मियासो लायदोंहाय अनलाइननि खामानि खालामदों आं बिबारखौ अनलाइनाव मोजां नुदोंमोन ओमफ्राय दा बारियाव फैनानै बारलासो गोरैगोन मिथिया आरोना गोजा बारो Kalau dia kamera ini ada ikut fokus nanggung pas aku nyari fokus nanggung kena apa ini fokus masih ada di kamera kamu dong sekali hello guys nih yang hadu kamera ini bye bye sampai dah duit kamera nalai udah proses kesun sih kita kesunalan sih kalau ke sampai nih udah sekarang nih terus karena nih karena nih tangsiar na lain kan pak terkasih ke kesun sih yang dah lain lang deh nang mana ya juga sunala kerja sih roh buka Này là bên Mongolbar không có gì hết. Trái kèn thật là hay bạn cứ sắp xuống nó bằng xuống nó làm sao một khi bạn xuống nó làm sao phải như thế nào thì được cái bên này có ra này Này là cái pura ready खालामजोबबाय दा लांनो ल'सो नांगौ आरो बाथौआ pura ready खालामजोबबाय हानानै सुनानै नै ओमफ्राय दा थांनानै बरननानै ओमफ्राय बेफोरखौ आर'ज लाखांनायनि उनाव फिसा फिसा हानानै होसिगोन आरो Hello लोगोफोर बुटफोरखौबो सुखांबाय ओमफ्राय फलमुलखौबो सुखांबाय ओमफ्राय दायो बाथौआव थांनो रेडि जानोसै दुब्बो लगायखांबाय आङो ओमफ्राय दा बाथौआव थांनो रेडि जानोसै आरोना थांनाय लांसै लोगोफोरनोसो बाहेरनि बिबार बारनायखौ खोन्थानि आं र' लोगोफोरनोसो नै बिबारा बारलायबाय फुलावबो दै होखांजोबबाय आहा सिन्था गैला दायो मन्दिराव थांसै ओंखारनानै ओमफ्राय फुलावबो दै होखाजोबबायलाय टेनसन गैला आरोना सानसे ready sampai tangsel. Sampai masuk berapa dah? Ada mulai. Eko kewalia galau. Kania biru zada kewalia. Bye bye. Man hagra ke zaza nak dong sebo mendira.
Biko paya nak mengemas panai, ini panai malah nosi fighter deh, mungkin itu bisa apa kalau fighter, bisa panai, wah ini jawab gitu saat ini. Nih kau, dukun aku mana? Huni. Beliau lah.